थग्रोन आंना सानै जासिगोनलै थग्रोन, गाज्रि दामोनसै। आं नोंजों उन्दुलायदों ना मादों जेनेबा दे बिदि लिरनानै हगारनो बियो। उन्दुनायाबो जों सानैजों उन्दुदों। बिराद सिखोमोन बेखौ दा जुथारनांगौसो। सानै सानै हिनजाव मालायफोरासो फाग्ला नङा होमबा? थ' भिडिअखौ जागायलांनोसै। नोंथांमोना भिडिअखौ एसे नायग्रोनानै लादो। नोंथांमोनाथ' इन्ट्र नायनानै बुजिखाबाय जानो हागौ दिनै सोरनि सायाव भिडिअ बानायनो नागिरदों। भिडिअनि गेजेरजों बुंनानै लाखादों आंना हिनजावा सानै जासिगोन ओरै होननानै। हेलौ लोगोफोर, थग्रननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। थग्रन, माब्रै दं कम्पानियाव खामानि मावनानै? ओंखाम जाखांनानै उन्दुनानै उन्दुवाखै? आसुरितलै जोंनि हौवाया मा साइसनि मानसि। नै जोंहा थग्रोन ओंखाम जाबाय लोंबाय, नै एसे एनै लोंबाय। ओमफ्राय नै आंना हिनजावा ओरै दे जेनेबा बिदि मानो हगारनांगौ दे? जेनेबा आङो उन्दै लोमजानायखासो अजानाव लाबोथारदों। जेनेबा बिदि लिरनानै होनानै मा मोननांगौ दे? आं नोंजों उन्दुलायदों ना मादों जेनेबा दे बिदि लिरनानै हगारनो बियो? आनला सोरला हारसिं रोंनावलाबायनानै बिदि हगारनांगौ जाहैबाय। दावराव जाहरबाय थायो। गोदाव सोरावनो गावनो फन हरै हरै दावराव जाबाय थायो। होनखाबाय आं गाबोन फुङावनो थांसै होननानै। खनथाम जाहैनांगौ होननायखाय आङो दिनैबो दोनबाय उन्दैखौहाय। बेखौ बिदि फेसबुकाव बियो बिदि गाज्रि गाज्रि लिरनानै पस्ट होबाय आरो ना। दा दुनिया मानसि शेयार खालामनाय, शेयार जानाया बे मोजां जाबाय, दा भाइरेल जानाया मोजां जाबाय। हिनजाव फाननानै जाग्रा साला लाजिला नोङो। सिगाङाव जा खालामबोबाय खालामबोबाय दै, आं खिन्थु दा जेबो मानिला, मिथिबाय दा? उन्दुनायाबो जों सानैजों उन्दुदों। आं बिराद गाबदों, आं रायहरदों आरो ना बेफोरबायदि आंनि फिसाखौ। बिदि लिरनानै होलाबायनाङा ना बियो। बेफोरबायदि लिरनानै होनो नाङामोन ना। आंनाव दंना, आंनि फिसाया बेखौ माबा मोनसे खालामदों नामा आंनि फिसाया? आंनो जेबो होनाखै खालामदों होननानै जेन'बा। सोरबा प्रुफ दं नामा बिदिलाय? मा खालामनांगौ हिनजावानो दं। आदा थग्रोन, बाजै कन्जिताया खिन्थु गोदो जि मावबाय मावबाय, दा खिन्थु मानिनायाव गैला। बे बाथ्राखौथ' नोंथाङा एसे मोजाङैनो मिथिखादो। थग्रोन होननानै बुंदों, आंथ' मिथिथ'ला। बास भिडिअ जिखिनि बुंदों बेखौनो आङो होनहरबाय जे आदा थग्रोन, नोंथाङा एसे न'आव थानानै मोजाङै जुदि सामलायना लानो रोङाबा नोंथाङाथ' नुखादों एबार खिन्थु बाजैया मानिनायाव गैया। नोंगोना नङा बाथ्राया? बेखायनो कम्पानियाव थांनाय मानाय बेफोरखौ गार, बाद दोन, न'आवनो जा लों उन्दुनानै था। आजिखालिनि फोथायनो हाया मानसिफोरखौ। आसलथे बिराद बोरैबा बोहैलांगासिनो, बारफोरा बोजोंनिफ्राय बुना बोजों बुख्लेंलाङो हमनो हाया। दा नोंथाङासो मा सानसै, आंथ' मिथिला। भिडिअखौ जेरै मोनदों बास बेखिनिखौनो नायगिरि बिथांमोननि सेराव शेयार खालामबाय। दा बिदि जानो नाङा आरो माने आदायाबो सेबरबाय थायो नामा एसे सेब सेबनो, बहा थांदो, बहा जादो, बहा लोंदो, नङा होमबा? दा बेखायनो एकदमबारे जोंखावलाबायगासिनो। दा दैदेन बिथाङा माने सानै सानै लानो नागिरबाय, मिथिबायना? फागोआनो गोमासिगोन बायदि मोनदों आङो। बाय बाय, भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बिदिनो माबा मोनसे आपडेट फैयोब्ला नोंथांमोननि सेराव लानानै फैगोन आरो।